जानो हागौ आरो ना मालाया फार्स्ट मिटिंआव जोंसो हायोला दोंथाम दोंब्रैबो जानो हागौ आंनिया Dalmia Smith अन्नानै बे थारखौ नागास'नो गास'बाय बिफद दं मिथिबाय नोंसोरो खामगोन जोंबो जोंफ्लावगोन मिथिबाय अबे थारखौ ना बे थारनि दाफै Masalah yang kesebunda Oma bedo zagrahai gosla suta kaba krangakai Beखायनो एसे गोजां दंबायबो दै Apa sih?